Hello friends, Bodo channel opin konsibau. The good news Assam Police niprai godan official notification final selection is sayaw. SSC godan post pideng jeng biko sauraigan and next BSDC secretary ka top analyst video paigan plus grade 3 grade 4 combined exam bini sabe nangthang monjang latest update labagan evening au. The jianja Assam Police niprai godan official notice jeng nainje ma phai mardeng and bini sigang jaipra channel godan subscribe kalamna la latest sakri ni update nangthang mona channel manna hakan. Tapi जाबाय official notification direct लाबोबाय आरो बे official notice 164 vacancy AB कमान्डोनि आं नोंथांमोननो साननैसो सिगां मोनसे बाथ्रा होनदोंमोन जे जुन दानाव आसाम पुलिसनिफ्राय मोनसे गोदान official notice फैगोन रिजाल्टनि बागै बेनो जाबाय जायखिजाया पस्टनि सायाव होनना बुंदोंमोन दा कमान्डोआ फैग्रोबाय ओके स' बेयाव माबादि फैदों जों बेखौ सावरायगोन एन्ड मोनसे मोजां बाथ्रा नोंथांमोननिया सेप्टेम्बर आरो अक्ट'बराव गोदान पस्ट 5000 नि खाथियाव फैनाय चान्सआ दङ स' बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था नोंथांमोना प्रेक्टिसखौ ड्रप दोननाङा मानोना ड्रप दोननाय लोगो लोगो एसेबाबो माने एसे प्रब्लेम जानो नागिरो बेनिखायनो दा ओरैबायदि जाबाय आउट अफ 40 नि गेजेराव नेक्स्टआव नोंथांमोना 33 आरो 34 फकास खालामथारनांगोन UB पस्टआव एन्ड AB पस्टआव हमना ला 60 नि गेजेराव नोंथांमोना गैयाबाबो हमना ला 53 आरो 54 खौहाय नोंथांमोना टारगेट लाथारनांगोन AB पस्टनि थाखाय आरो ओके थिग बेबादिनो कमान्डो लेभेलावबो 80 नि गेजेराव नोंथांमोना हमना ला 60 प्लास गाहाम मोननाय एबा 65 गाहाम मोननाय बेखिनिखौ नोंथांमोना नाजानांगोन तो बेखिनिखौ जों जास्ट एग्जाम्पल बुंबाय दानिया बे 164 कमान्डो पस्टनि रिजाल्टआ फाइनाला फैथारसिगोन दा बावैनो तो बिनि सिगां मोनसे बिथांमोना नटिस होखाबाय जाहाथे गावजों गाव कनफिउज जायै बायदि बाथ्रा जाबाय जास्ट गोरलै बाथ्रायाव बैसोनि सायाव बेयाव फैदों स' बैसोनि सायाव आरो बे बैसोआव हमना ला जास्ट एग्जाम्पल नोंनि बार्थडेआ 1995 अके हमना ला देन नोंथांनाबो 1995 माने बेयाव जोङो सानै केन्डिडेटखौ जोङो लादों अके एग्जाम्पल जाहाथे जों बुजिनायाव गोरलै जायो बेनिफ्राय नोंथांमोननि इयारा 1995 बेनिफ्राय मान्थआ हमना ला सासेना 1 जानुवारि अके बेनिफ्राय सासेना 2 जानुवारि अके देन बेनिफ्राय नोंनि काट अफ थांनाया नोंनि नाम्बार मोननाया एग्जामाव गासै टटेल मोननाया हमना ला नोंनाबो हमना ला 80 बेनाबो 80 गासैबो सेम नाथाय साख्रिखौ दा सोरनो होगोन बेयाव नोंथांमोना गोनो गोथो जानो हागौ बेनो जाबाय क्लियारलि लिरखाबाय जायनिखि बैसोआ बारा एबा जायनि बैसोआ सिगांसिन एबा बैसोआ बेना देरसिन थ' बेनो साख्रिखौ होनाय जागोन अब्ला नायदो नैबे 1 जानुवारि मोनगोन 2 जानुवारि एसे उन्दै जाबाय नालाय अके अब्ला समान नाम्बार बा नैबे 1 जानुवारि 1995 बा साख्रिखौ मोनगोन फाइनाल लिस्टआव दा बेनो जाबाय नटिफिकेशन दा बेबादि सिस्टेमा SSC आव दंखायो दा बेखौनो फल' खालामसिगोन दा SSC आ जोबोद मोजां सिलेक्शन प्रसेस खालामो आरो लोगोसे आसाम पुलिसाबो खालामसिगोन बेबादि सिस्टेमावनो गासैबो पस्टआवनो बेबादि फल' खालामसिगोन आरो दा EB कनस्टेबल जा UB जा बा SI लेभेल जा दा बेखिनिखौ नोंथांमोना मोनथिबाय दानिया आरोबाव नेक्स्ट भेकेन्सि फैगोन टेनसन गैया नेक्स्टनि थाखाय नाजाबाय था एसेनियावहाय डिसक्वालिफाइड जाखागोन जेबो नङा बाट अब्लाबो नोंथांमोना प्रेक्टिसाव थाबाय थानांगोन गोदान पस्टआ फैबावगोन स' दायो जों फैबाय SSC नि अफिसियेल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो अफिसियेल मोनसे गोदान साख्रि फैना दङ जेराव नोंथांमोना नैबे 2 जुननि अफिसियेल नटिसआव क्लिक खालामबा अफिसियेल नटिसखौ मोनगोन आरो बे पस्टआव एप्लाइ खालामबा नोंथांमोना 10 पासनिफ्राय डिग्री पाससिम एबा HS पास गासैबो बेयाव एलिजिबल जादों दा बेखायनो लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव गासैबो डिटेल्सखौ नायना लादो बेनि डेटखौ जों नायोबा दा अनलाइनआ सोलिगासिनो दङ लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव देन बेनिफ्राय लास्ट डेट होनोबा 23 जुनसिम बियो सोलिगोन आरो एग्जामा बिना थाब जागोन अके स्टेज 1 एन्ड स्टेज 2 दङ स्टेज 1आ 24 जुलाइआव जागोन आगस्टसिम जागोन एन्ड बेनिफ्राय बेयाव पास जाबाथाय आरोबाव नोंथांमोननि सेकेन्ड स्टेज बेबादि लेभेलावहाय मोनलांबाय थागोन आरो दा जोबोर मोजां साख्रि फैगासिनो 2000 नि बारा दं पस्टआ एन्ड नेक्स्टआव SSC SD कनस्टेबल रिजाल्ट फैगासिनो दङ जेब्लानो अफिसियेल नटिस मोनगोन थ' नोंथांमोना चेनेलाव मोनगोन आरो नैबे दानि एग्जामा स' बे एग्जाम सेन्टारा आसामाव दङ अके जेराव नोंथांमोना गुवाहाटीआव डिजिटेल आयनाव जागोन जेरै गुवाहाटी दङ नै देन बेनिफ्राय इटानगर दङ बेनिफ्राय शिलंबो दङ गोबां रोखोमनि एग्जाम सेन्टार्स दङ दा बेनो जाबाय नटिफिकेशन लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव चेक खालामनो दाबाव